गोजोन फुंबिलि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय बावहरनाय थाबाय। लोगोसेनो डियार ब्रह्म इउटिउब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय बावहरबाय। दिनै आरोबाव आं नोंथांमोननि सिगाङाव माखासे खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। लोगोफोर, दिनैनि रादाब फरायनाया क्राइम आरो क्रिमिनेलफोरनि सोमोन्दैल' जागोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ, रंजाबाय थानाय समाव 3 थाला बिल्डिंनिफ्राय गोग्लैना सासे आइजोनि अबथिरायै रुंसारि। रंजाबाय थानाय समाव सासे आइजोआ गंसे 3 थाला बिल्डिंनिफ्राय गोग्लैदोंमोन आरो अबथिरायै थैनायखौ बोजबनो गोनां जादोंमोन। बे जाथाया मायानगरी, मुम्बाइनिफ्राय प्राय 30 किल'मिटार गोजानाव डम्बिवालीनि ग्ल' स्टेट मुंनि मोनसे बिल्डिंआव जादोंमोन। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदियैब्ला गावनि लोगोफोरजों रंजाबाय थानाय समाव सासे आइजोआ डम्बिवालीयाव ग्ल' स्टेट मुंनि बिल्डिंनि 3थि थालानिफ्राय हरखाबै गोग्लैयो। सीसीटीवी केमेरायाव हमजानाय आइजो आरो आइजोनि गावस्रानाय नुथायफोरा दा नुगिरिफोरखौ सोमोनांहोदों। जेब्लानो आइजोआ बिल्डिंनिफ्राय गोग्लैयो, जायगानि सुबुंफोरा बुंदोंमोन दि बियो माखासे समनि थाखाय जिरायदोंमोन आरो जोबनायाव अबथिरायै थैनायखौ बोजबनानै लादोंमोन। बे समावनो जाथायनि उनाव जायगानि सुबुंफोरा पुलिसनो खौरां हरो। नैथि खौराङाव दङ, बङाइगावआव ड्राग्सजों लोगोसे बिसि-फिसाय हमजादों। फेग्रा मुवा फालांगिनि सायाव मोनसे मख'जाथाव सिग्रोमनायाव पुलिसआ बङाइगाव जिल्लानि खाखयजानायाव हेर'इनजों आबुं मोन 62 कन्टेनारफोरखौ बोखांनो हादों। सा सालमारा महकुमा पुलिस मावख'गिरि कर्ण पटवारीनि दैदेननायाव बे अपारेसनाव सासे जराखौ हमनाय जादोंमोन आरो आयेन बेरेखा फेग्रा मुवाफोरखौ जब्द' खालामनाय जादोंमोन। सिग्रोमनाय समाव चिरां जिल्लानि बिजनीनि मइनुद्दिन आली आरो बिथांनि बिसि मइफुल खातुनखौ हमनाय जादोंमोन। बिसि-फिसाय सासे 4 बोसोरनि गथ'जों लोगोसे रेजिस्ट्रेशन नम्बर AS26F6048 गोनां बाइकआव फेग्रा मुवाजों बुंफबनाय कन्टेनारफोरखौ लांगासिनो दंमोन। सिडलसटी फ्लाइअभाराव ड्राग्स जगायनो थांनाय समाव पुलिस अपारेसनआ जाफुंसारै बिसोरखौ हमनो हायो। थामथि खौराङाव दङ, बङाइगावआव सिग्रोमनानै गं 11 सनानि बिस्कुट, गुबुन हादोरारि रां बोखांदों, सानैखौ हमदों। मोनसे मख'जाथाव अपारेसनाव गभर्नमेन्ट रेलवे पुलिस (जीआरपी) आ गोमती नगर वीकली एक्सप्रेसआव हरनि समाव सिग्रोमदोंमोन, जायनि जाहोनाव मोन 11 सनानि बिस्कुट आरो गं 81 गुबुन हादोरारि रां बिलाइफोर जब्द' खालामनाय जादोंमोन। बे हरखाब सिग्रोमनाया निउ बङाइगावआव जादोंमोन, जाय सिखाव फालांगि हाबाफारिफोरखौ दबथायनो थाखाय बिबानगिरिफोरनि मोनसे सोलो गोनां आगानमोन। अपारेसननि समाव 2 सुबुंखौ हमनाय जादोंमोन। सन्देह गोनां सुबुंफोरनि सिनायथिखौ कुंदन कुमार जयसवाल आरो चन्नी महरै खालामनाय जादों, सानैबो उत्तर प्रदेशनि। पुलिसआ फोरमायदोंमोन दि सनाखौ इन्टेलिजेन्स रिपर्टनि सायाव बिथा खालामनानै हमनाय जादोंमोन जेब्ला सन्देह गोनां सुबुंफोरा बेखौ जगायनायनि लामायाव दंमोन। ब्रैथि खौराङाव दङ, गुवाहाटीआव मोब्लिब ट्रेन्सफर्मार बेफ्रुदों। गथ'साफोरजों लोगोसे 3 सुबुंनि अबस्थाया गोब्राब। गुवाहाटी नोगोरमानि बिरुबारियाव मोनसे गिख्रंथाव जाथाय जादों। मोब्लिबारि ट्रान्सफर्मार बेफ्रुनायाव गंनै नखरनि 3 सुबुङा गोब्राबै जोखोम जायो। गासैबो जोखोम जानायफोरखौ गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटालाव थिसननाय जादों, नाथाय गासैनिबो हालोदा गोब्राब होनना खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। रिपर्टनि बायदियैब्ला जोखोम जानाय सुबुंफोरखौ 35 बोसोर बैसोनि रिंकी तिवारी, 4 बोसोर बैसोनि मीरा तिवारी आरो 40 बोसोर बैसोनि रहित आली होनना सिनायथि होदों। बेनि गेजेराव रिंकी तिवारी आरो मीरा तिवारीआ मोनसे नखरनिनो आरो सानैबो गाज्रि थासारियाव दङ। आसाम सरकारा बेनि सायाव मा राहा लागोन बेखौ उनावसो मिथिसिगोन। बाथि खौराङाव दङ, श्रीलंकानि बारग' क्रिकेटारखौ आम्बालानगडानि न'आव गुलि गावनानै बुथारदों। श्रीलंकानि बारग' क्रिकेट गेलेगिरि धमिका निरसनाखौ 16 जुलाइनि मोनायाव गले जिल्लानि आम्बालानगडायाव बिथांनि थाग्रा खुलियाव बुथारनाय जादोंमोन। जायगानि पुलिस रिपर्टनि बायदिब्ला 41 बोसोर बैसोनि सुबुङा गावनि बिसि आरो 2 गथ'फोरजों दंमोन जेब्ला सासे सिनाय मोनै दुथाङा गुलि गावदोंमोन। बिबानगिरिफोरा जाथायनि सायाव मोजाङै नायबिजिरनाय जागायदों, नाथाय गुलि गावनायनि थांखिया रोखा नङा।
सन्देह गोनां सुबुङा दासिमबो खारखोमानानै दङ आरो पुलिसआ बिसोरखौ सिनायनो आरो हमनो थाखाय खामानि मावगासिनो दं होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। द'थि खौराङाव दङ कक्राझारनि पाटगावआव हेन्डमेड पिस्तलजों लोगोसे सानै लाइमोनखौ पुलिसआ हमदों। मोनसे मख'जाथाव अपारेशनाव कक्राझार पुलिसआ पाटगावआव हाथियार लाखिनायनि दायाव सानै सुबुंखौ खादोंमोन। मोनसे स्रोद सुलुंनि बिथाजों सं दाननानै पाटगाव पुलिस आउटपस्टनि आइसि आमिरुल इस्लामनि दैदेननायाव हमनो हायो। पुलिसआ सन्देह गोनां सुबुंफोरनिफ्राय पिस्तल आरो गुलिफोरजों लोगोसे जाफुंसारै जब्द खालामो। बे आयदानि सायाव सोलिबाय थानाय नायबिजिरनायनि बाहागो महरै आथिखालाव सानैबो सुबुंखौ सोंनाय फिननाय खालामनाय जादों। पुलिसजों हमजानाय सानै लाइमोनफोरनि मुङा झारबारि थाइसुगुरि गामिनि 32 बोसोर बैसोनि बिटुएल बसुमतारी आरो गोजाम झारबारिनि 34 बोसोर बैसोनि सुभाष बसुमतारी होननानै मिथिनो मोन्दों। स्निथि खौराङाव दङ कार्बि आंलं पुलिसआ 4 कौटि रांनि हेर'इन हमदों। सिखाव सुलुंनि बिथायाव कार्बि आंलं पुलिसआ गंसे गारिखौ हमनो हायो आरो गोबां 548.93 ग्राम हेर'इन हमनो हायो। फ्राय 4 कौटि बेसेननि बेरेखा बेसादजों सोलोजों गारिनि थाखुमानाय बाहागोफोरनि सिङाव दोनखोमानाय जादोंमोन। अपारेशननि समाव आयेन बेरेखा फेग्रा मुवा लाबोनायजों सोमोन्दो थानाय सानै सुबुंखौ हमनाय जादोंमोन। बे जाफुंसार जब्दआ फेग्रा मुवा फालांगिजों जुजिनो आरो ओनसोलनि रैखाथि आरो रैखाथिखौ रोखा खालामनायाव कार्बि आंलं पुलिसनि नारा-नाथा नाजानायखौ दिन्थियो। जब्द खालामजानाय फेग्रा मुवाफोरनि गुदि आरो थांखिजानाय थावनिखौ नागिरनो थाखाय आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। 8थि खौराङाव दङ तेजपुर बिरखं गाथोनखौ सामलायनाय खामानिनि थाखाय 1.5 बोसोरनि थाखाय बन्द खालामनाय जासिगोन। तेजपुरनि सालबारिनि बिरखं गाथोना 1 अक्ट'बरनिफ्राय बन्द थागोन। थारैनो बेयो दान्दिसेनि थाखायल'। 1942 मायथाइयाव गायसनजानाय बे बिरखं गाथोननि रानवेआ बिरखं गाथोननि रानवेखौ गोदानै लुफिननायजों लोगोसे बेनि टार्मिनेल गोदानथार सुबिदाफोर बानायनायजों लोगोसे गोबां जौगालु खामानिफोरनि थाखाय आबुङै बन्द जागोन। बिरखं गाथोन बिबानगिरिनि बायदिब्ला बेनिफ्राय फैनाय गासैबो बिरखंफोरा 31 मार्च 2026 मायथाइसिम बन्द थागोन। बेखौ गोसोआव लाखिनो गोनांदि ब्रिटिश खुंथायनि समाव गायसनजानाय बे बिरखं गाथोननिफ्राय सरासनस्रा आरो सानथामनि बिरखंफोरा दासिमबो सोलिगासिनो दङ। रिपर्टनि बायदियैब्ला दावबायारिफोरनि सुबिदानि थाखाय बे बिरखं गाथोननिफ्राय सोलिबाय थानाय दावबायारि बिरखंफोरनि थांलाय फैलायखौ आबुङै आलादा खालामनो आरो दावबायारिफोरनि सुबिदाखौ बाङाइ खालामनो थाखाय मोनसे टार्मिनेल लुनो थाखाय अख्रां सान्थ्रिनि रानवेनिफ्राय आलादा मोनसे गोदान रानवे बानायनो थिरांथा लानाय जादों। बेनिखायनो सिगांनिफ्रायनो बिरखं गाथोननि बिबानगिरिफोरा मोनसे फोसावथायनि गेजेरजों बिरखं दावबायारिफोरनो बे बाथ्राखौ फोरमायदोंमोन। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि खौरां मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होदो।